लाइफसो होलायबाय आं दसे मना एकथुमावसो होदों नायसाय मा जादों नुदों कुवालिटिया हा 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 ऐसा फैजेनाखौ माथो मानसिफ्रानो गगा मोननायानो आदसा फाटाफाटि कमेन्ट खालामनो दे लोगोफोर दसे रायलायनोसैलाय दसे कमेन्ट खालामदो बयबो कमेन्ट खालाम दे फाटाफाटि आच्छा कमेन्ट नायनि दे एसे गावरेमा बर' हाय होनदोंना हाय थेंक इउ ओमफ्राय बेजों लोगोसे प्रिया हाय होनदों बेबो थेंक इउ ओमफ्राय खरगे अबे हटेलाव दं जाखो आदा माबानि हा फाबियाननि ब्रादारनि हा ब्रादार फाबियाननि हा दं मा ओंख्रि जाखो खरगे ब्र फंबाय मा ओंख्रि जाखो एसे गोथाव गोथाव नामा ओंख्रिफ्रालाय दिनैलाय दसे लाइभ होनोसै ओंखाम जाथ'वाखै जोंबो मा खोना जाहैदो ओंखाम जानायनि सिगांसो जानोसै नोङा ओंखाम जाग्रोनोसै रा दा ओंखाम जाखां जानोसै आयदो मोदोम साख्रुबख्रुब मोनदोंलै एफा गोबावनि उनावसो आदा अके थेंक इउ आं गोबावनि उनावसो होयोलै लाइभखौनो मानो होनब्ला नेट प्रब्लेम ना आंना न'आवहाय बे हिसाबैनो आङो बारा लाइभ होनाय जाया आरो न'आवहाय नेटआनो एसे प्रब्लेम जायो जोंना आलुजों अमा बेदर आदा अके थेंक इउ मालाबा जाहैनांगौ र' दाबो बेयावनो दं औलै जोंना ब्रादारानो फैथ'वाखै आदा रनजितनानो फैथ'वाखै जोंना ओंखाम जानानैसो फैगोन इयो ओंखायनो इयावनो दङ जों आदा फाबियाननि दखानावनो दं थांथ'वाखै ओमफ्राय ओंखायनो दसे लाइभ होबाय आङो ओरैनो थास्लायस्लाय बयजोंबो रायज्लायनोहाय कमेन्ट खालाम दे लोगोफोर एसे थांफिनजोबलायबाय माथो मानसिफ्रालाय Teka Sangma hi bro thank you brother Boro vlog wow dono thank you Boro vlog ओमफ्राय गावरेमा bro अबाव दं आदा आं दङ आमगुरि बाजाराव दं दसे बयबो कमेन्ट खालामलाय दे फैनायाथ' एसे गोबां फैदों लाइभआव लाइकखौलाय होथ'खायाखै नांलाया दे कमेन्टल' खालाम लोगोफोर एसे रायज्लायनो गोसो जादों दसे थानोसै आरो नोंथांमोनजोंहाय दसे लाइभ ओंखाम जायो नामा हटेलाव उफाय गैया ओंखाम जालांनायसै नाजोंहाय ओंखाम उखैबायना बिदि मिथिला दहन न'आव जानानै फैनो हागौमोन आङो लोगो बानाय हरदो अके जागोन दे थेंक इउ बर' ब्लग आंनि चेनेलावहाय दा जेखिजाया जा मोनसे भिडिअआवहाय कमेन्ट खालाम दे ओमफ्राय आङो दा कमेन्टखौहाय चेक खालामनानैहाय आं लोगो खालामहरगोन आरोना टेनसन गैया लोगो खालामगोन सापर्ट खालामगोन बयखौबो
दा बे हिसाबैनो दा आंनावहाय कमेन्ट खालामहरफिन दे दसेनि उनावहाय दसेनि उनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बुथुआ गगा मोनदोंलै एसे जागोन अके जायखिया जा मोनसे भिडिअ कमेन्ट खालाम दे हाय बा हेल' ओमफ्राय दा आं चेक खालामनानै भिडिअ खालामो आयौ आं मा लाबोखोलै गोरलैफोर जाग्रासो होफैबायलै नै नाङासो होफैबाय जेला माथो खालामबावनाय ना मा होनो ओइ मा खोनादों नै मा जा बुस्थु फैखोलै बेलाय माबा फुङाय लोगो लोगो गोलायजोब्बायसो बेरे बासा होनो ना मा होननांगौ जाखो जागोन दे अके अके बरिया गोथाव माथो जागोन नार्जारि ब्रादार लांफै जाफै आमगुरि बाजार अके अके बानजारि बाजारावनोलै एसे मा बुस्थुरा बेफोरलाय गोथावगार माथो बेबो कमेन्टखौ नायगोन दे आं लादु जाग्रोनि दे कमेन्ट होग्राफ्रा होबाय था हटेला मोजांथारलै बेलायनो मानसिफोरबो दंलाबायो थेंफां सामा माइ आइखौ इंलिश बर' व्हाट इज इउ community gutter that from Golobadha Hills. Okay, thank you. मैं बोडो लैंग्वेज से बातचीत कर रहे हैं थैंक यू ब्रदर नोमबाजै गैयालै नोमबाजैया न'आवसो दङ नार्जारि ब्रादार न'आवसो दं बे आर्यन मुसाहारियालाय बे आंनि लाइफआवनो दंगासिनो फैगासिनो आर्यन मुसाहारिया आङो आमगुरियावनो दं आदा आमगुरियावनो दं अके आं आदा फाबियाननि दखानावसो दङ बेंगलायबो दं बेंगलायबो क'क्राझार थांगोन लोगोफोर लांफैगासिनो दं कारजों माथो दैसो गांबायलै थाथ' दे 1 मिनिट लोगोफोरा दै लायनोलाय दै गांबाय आं दै गाङोलै इदि माबा बे गोरान गुरुन जाबायथाय आङो लोंखांबाय दे दानो कमेन्ट खालामदो आदा दनजित ना फैयो फैयाखै दाबो ओंखाम जानासो फैनाय नोलै इयो माबा आं फार्स्ट दासो फांखा लानानै नुजेनदोंलायसो नुदों ओंखाम जानासो फैनायसो इयो ओमफ्राय जोंबो थाबाय थानो बाबाय इयावनो दान्दिसे थाबाय जों आदा फाबियाननि माबायावनो ब्रो आप कहाँ से ब्रो आप कौन सा डिस्ट्रिक्ट से अच्छा मैं चिरां डिस्ट्रिक्ट से हूँ ब्रदर चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरी बाजार से हूँ अभी बाजार में है हम बोरो भाषा से
ब्रो लिंगू से बातचीत कर रहे हैं। आप कहाँ से ब्रदर? थैंक यू ब्रदर। थैंका संगमा आप कहाँ से ब्रदर? भाई नोंखौ आं बाजारावनो बेरायनाय अके मा होनदों नोंखौ मा होनदों नुखादों आं आदा बाजाराव औ औ ओमफ्राय महाय दङ गावरेमा बर' खबर सबर इयाव फै आदा फाबियाननि दखानाव दानदिसे जिरायनासो दं आङो ओंखाम जानो नागिरदों दसेनि उनाव जासिगोन नै दासो 12था जादों नालाय 12था 15फ्राव जानोसै दसे थानानैहाय ओंखाम एसे उखैथ'वाखै माने खैला मैला बाजारनिफ्राय माबा जानानै फैदों आङो माइब्रा सिथाव बुगुनि बेबायदि जाना फैनायखाय एसे उदैया दिम मोनदों आरोना ओंखायनो जाथ'वाखै आङो अच्छा थैंक्स ऑन चांगमा मैं मेघालया गारो हिल से ओके थैंक यू ब्रदर थैंक यू बहुत बहुत शुक्रिया मैं आसाम से चिरां डिस्ट्रिक्ट से हूँ थैंक यू कैसे हो ब्रदर अभी सब ठीक है ना ओमफ्राय लोगोफोर दे कमेन्ट खालामदो माब्रै दङ अबेनिफ्राय लाइभआव फैदों खायसे फैबाय खायसे थांबाय बिदिनोसै लाइभआवथ' आरोना नङा होमबा ओमफ्राय दसे नोंथांमोनजों लाइभ थाबाय आङो ओंखाम जासान्दि दसे रायलायनोसै नङा होमबा ओंखायनो कमेन्ट खालामदो दे दसे गथ'आ गगा मोननानै दङ मा मिनिलाबायखोलै बिसोरो दे कमेन्ट खालामलाय लोगोफोर दसे आरोबाव एसे थाबायफिननोबो लुबैलायलाङो लामा सेरावनो दे आं लकेसनखौ एसे देखायनि दे ओमफ्राय गोथाव बुस्थु दंलै नै हटेलावहाय जायनि फलावनो बयलारनि मानि थान्दा रौदै नै गोथावल' दङ नै बेल' दङ ओमफ्राय नैबेयाव बानायो आरोना नै गोथावल' बानायखायो नै बे आब'आनो देन्जारखा मा बुस्थु बेलाय हाब सावनायाव इस्पार्टसैलै ने बा मा जाजोबगोन नामा आदा बिहरलायनाय बेरा बेयावनो दङ आं फाबियानि दखानावनो कास्टमारफोरबो दङलै नै ओमफ्राय दसे बरिं मोननानै ओरैनो जास्ट दसे लाइभ थाबाय आरोना बेफोर बायोबो माथो गोदानोलै नै बेयावनो दसे थाथ'बावनोसै आरोना मानो होनब्ला लोगो फैगोन नालाय माथो दे मोजां बेरायनांगौ ओरैनो दा एसे जानायलै दानसे उखैबावथों ओंखामा र' मा ओंखाम एवदों माथो ओंख्रै औ नाबो दङ अमा बेदर दङ आस्सा ओमफ्राय दालि दङ दाउ फेन्दा दङ आहियो ओमफ्राय टमेट'जोंहाय मटर गोथावल'खा नै एसे कमेन्ट खालामफिनबावदो दे एसे रायलायबावनोसै आङो दसे स्पिड हमस्रोलायबावखानोसै आरोना एसे मोद्लाला नुनायनि ठीक है ब्रो अभी हम लोग बीटी बागान में काम कर रहे
Thank you. Okay. Thank you, brother. Come koro. Abi. Brother. Tengkam sangma. Thank you, brother. बहुत शुक्रिया. ओमफ्राय लोगोफोर दे दसे कमेन्ट खालामदो. टाइमाबो 12थाल' जादों माथो. 12था सारि. लोगो सासेयाव बहाय थांनानै थाहैखोथाय बहायसो थांनानै थाहैबायलै 15 मिनिट जाबाय नालाय फैनाया आं दसे थाबावनोसै आरोना दसे थानानै लाइटखौ दोननोसै आरोना बांद्राय गोबाव होआ दसेल' थागोन कमेन्टखौ नाया माथो अके नायदोंरा थाबायथिंलाबायदों फैलानो जाबायद्रा आयाव दखानाव फैना बेयावनो दङ लोगो नेदों जों दसे क'क्राझार थांगोन नालाय लोगोफोर लिंहरदों दसे खामानि दङ ओंखायनो दसे थाबाय आरोना कमेन्ट खालामाखै माथो कमेन्ट खालामदोरा दे लोगोफोर एसे कमेन्ट खालामब्लासो इन्ट्रेस्ट मोनोलै गेरेमसा ब्र कमेन्टखौ नायगोन ना देलाय बयबो कमेन्ट खालामलाय दसे ओमफ्राय आं अनलि 20 मिनिटल' थागोन दे लाइभआवहाय 20 मिनिटनि उनावहाय आं लाइभ थाथ'नाय नंला दोनथ'नोसै बांद्राय गोबाव थाजा ओंखाम फैबाय नामा हा फैयाखै नों रायज्लायदोलाय दसे बालायबाय आं मानसिया गैया हनै थांफिनजोब्बायरा दहाय दंमोन 130 जन फैलाबायदोंमोन ठीक है ब्रो अभी हम लोग क्या गारो हिल्सनिफ्राय हरदों बात टेंकम संमा हम खा रहे थैंक्स गेरेमसा ना खर' फ्रुबो दं दा बांद्राय फ्राय खालामाखै दा कमेन्टखौ नायानो बांद्राय माबाला थावा सोमोनलै आंनिया गोरान बेगला जागोन ना जालेथो जोङो थांनांगौ मा थांनांगौआ मिथिया माथो होनब्लाबो थाङा गिदिंनांगौल'सै गासिबो नुबाय थालाबो गोरानसै ना सोरनि कमेन्ट दंबावो गैथ'लायलाय गैया माथो साबाल' लाइकआनो होआ हनै एफाबां मानसि नायनानै थांलाबो दाहोथोंसै एफा होआलै ओमफ्राय 12था जाबाय टाइमा जानोबो 12था जाबाय 18 मिनिट जाथ'बायलै नोंथां लोगोफोर लाइफांखौ दोननोसै दे बाय बाय दसे थाङो ना